आं दायो सकि हाजोआव मोनफैबाय। नै बेखौनो बुङो सकि हाजो। ओइनो हाजोआ। जों दा ओरैजाय गाखोलांनोसै। हेलौ लोगोफोर, गिबियाव नोंथांमोनखौ आंनि बे दैथुन ब्लग चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै। आं दायो सकि हाजोआव बेरायनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोरजों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं हानायमानि दिन्थिनो नाजागोन लोगोफोर। दे बिदिब्ला भिडिअखौ इयावनो जागायनोसै। लेट्स ग'। एक्सुवेलि आं दायो सकि गेट मोनबाय आरोना लोगोफोर। नै सकि गेटआ बरायबाय। नै दा सकियाव थांबा बाइक पार्किंनि थाखाय फैसा लायो आरोना नैबेयावनो लायो। दा जों थांसिगोन। वाव लोगोफोर, नै बे हाग्रा खन्द'आव मैदेर ओंखारोनो लोगोफोर। दा अब्लाबो जों थांगासिनो दङ। हेलौ लोगोफोर, आं दायो सकि हाजोआव मोनफैबाय। नै बेखौनो बुङो सकि हाजो। ओइनो हाजोआ। जों दा ओरैजाय गाखोलांनोसै। नै गोबां लोगोफोर फैदों जोंनि लोगोफोर। नायलांबाय था आरोना, आं खिथालांबाय थागोन। गारियाव बेग नै दोनजागोन दैया। वाव माबायदि नुदों। अखा हासिगोनलै खिन्थु। नै लोगोफोर नायलांबाय थादो। आं दा नै खिथालांनोसै, जागायबायानो। वाव फट' लागासिनो गाखोलांबाय मानसिफ्रा। ओइ माखासे गाखोलांबाय। जोबोर मोजां नुदों माथो भिउआ। वाव मासि मोजांलै गाखोनोलाय। फार्स्ट टाइम सकि हाजोआव फैबाय जों गाखोबाय। वाव मासि। इया मा दंलै, मा नुगोन जोंबा। हाब मेंलायो माथो। उफ मेंलायबाय नै। जों बाइकखौ एवनो ओइनो लोगोफ्रा थांबाय ओरैजाय। वाव मेंलायबाय माथो गाखोनानै। वाव सकि हाजो। ओइलाय मा मन्दिर दं नामा? ओइनै लोगोफ्रा। हाजोआ ओइनै लोगोफोर, सकि हाजोआ। खारबायलां दिनै। मा सिब नामा इलाय? माथो खालारखौ बोरैबा नुदोंलै। वाव सिब हनुमान कालारिं नुदोंलै। ओइ गोजा नुदों। नै फटक लाजाग्राफ्रा खेबगासिनो दं। नै हनुमान। बेयावलाय मा गैलालै इयाव। मेंबायथ'। माबायदि मोनदों गाखोनानै सकि हाजोआव? गाखोनानै मोजां मोनदों आरो बेबायदि मोजां जेरावबो मोनफेराखै जोंनि बगाजुलियाव। औ जोबोद मोजां। आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोफोर नोंथांमोनहाबो फैनो गोसोब्ला फैबानो जाबाय। ओइनै हाजोआ ओइनै नुहुरदोंना ओइनै। आं जुम खालामनो र' एसे। जोंनाव बरिया ओइनै जांबालाय इन्डियानि बाब। गोलैबा ना। जों दा सेंग्राफोर गोजा फैदों आरोना लोगोफोर। सिख्लाफोर गैया, जों सिख्लाफोरखौ लाफाखाया। सिख्लाफोरखौ लाफाखाया जोंबो। नै थांथ'नाङा। मानो होनबा सिख्लाफोर थाबा उसुबिदा जायो। बा मालाय बोथोरा। मा मोदानला जोबखोब्रा। वाव
नै जोङो दा बेयाव गाखोखांबाय ओमफ्राय आरो दा नैयाव ओरै थांसिगोन आरोना जों ओरै गाखोआखै माने माबा मोनगोनथाय जों थांनोसै दा हाजोआबो खाथिथार नै अखा हासिगोन खिन्थु थौ थांसै ओरैजाय नै गोसोम जाथारबायलै दैया बारनो हायाबासो दा मेन हाइरडजों गिदिंलांगोनब्रा सिन्था गैयाना सिन्था गैया सिन्था गैया नेक्स्ट टाइमाव जों फैनानै बे दैमायाव दुगैफैनांसिगोन माथो दैयाबो बेलेगसो माथो जोंथिंना बेलेग आरो जोंना बेलेग लोंजाया बे हाजोआ माबायदि नुफेराखैमोन आं बेबायदि हख्ला हख्लिया एकदमबारे इटाजों माबा बानायनाय बायदि नुलांबाय आं Wow, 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 wow. Yod, गाखोथारबाय जों गोजौआवनो बरिया जागौमोन माबा कालारिं नुदोंमारा मोजांथार wah बेयाव नेक्स्ट टाइमाव दुगैफैगोन जोङो सकि हाजोआव फैनानै जोबोद गोजोननाय मोनबाय दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय आङो सकि हाजोआव लोगोफोर नोंथांमोनहाबो फैनो गोसोब्ला फैबानो जाबाय दुगैफैनो हागोन नै बेयाव दुगैनो हागोन जों दा बाइकजों फैदों जों दा सकि हाजोनिफ्राय न'आव थांसिगोन आरोना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै बाय बाय गोजौ गाहाय समान आयु मेंथारबायलै गोसो जादों मा फाग्लासो सालायनानै मेंजोबलायबाय नंगौ मेंखायोलै डेन्जार खालामनायानो फाग्लासो आसुरिखा जों दा न'आव थांसिगोन लोगोफोर दा जों सकि हाजोआव फैदोंमोन नालाय